जोंनि फिसा फिसौखौ जोङो थैनो होआ नांगौबा जोंनो थैगोन फिसा फिसौआ जोंहा सम्पद जानांगौ आईएएस जानांगौ आईपीएस जानांगौ डक्टर जानांगौ इन्जिनियार जानांगौ साइन्टिस्ट जानांगौ इकनमिस्ट जानांगौ प्रफेसर जानांगौ आरो बेनि थाखाय जों खामानि मावगोन जों बिथांमोनखौ बुंगोन जों फरायसाफ्रा जोंनि सम्पद गोनां जायोब्ला जोङो सिगांगोन जोंखौ बिखायाव जोङो गावथों सरकारा अब्लाबो जों कमप्रमाइज खालामा कम्पानिफोरनि बाथ्रा आरो जोंनि मोनसे आवाजा बेनो जुदि 6टा जनगोष्ठीनो जुदि एसटि होयोब्ला आं दहाय सासे सारा बुंदों गवालपारा जिल्लानिफ्राय जे जोंखौ आसामनिफ्राय जोंखौ आलादा खालाम आरो जोंनि डिमान्डआ बेनो सापारेट स्टेट जय बर' हारिनि जय बर' हारिनि जों बेबायदिनो थागोन आंनि बुंनायखौ बेयावनो फोजोबबाय आरो जों बेबायदिनो छात्रनि जेनाखि मुभमेन्ट जों बेखौ लालांबाय थागोन बयनिसिमबो गोजोननाय थाबाय bah मानिनांगोनलै मानिनांगोन you are a great leader you are a great father बेफोरसो इंलिसाव बुङो बिदिखौहाय you are a great leader you are a great father इंलिसाव बुङो बिदिखौहाय मानि मोजां बिफा मोजां लिडार बैफोरबायदि थायोब्ला माखासे जोंनि रायजो राजा स्टुडेन्ट आइ आफामोनहा बिखाफ्रा दुंब्रुद मोनो आरो गोजोनग्लायो जोंनो नांगौ माने आलादा बड'लेण्ड नङा होमबा आलादा बड'लेण्ड सेपारेट स्टेट दा बेनि थाखायनो गोबां जों सोमावसारगासिनो दङ बिसोरनो एसटि होयोबालाय माथो मा जोंनोबो आलादा बड'लेण्ड स्टेट नांगौ आलादा बड'लेण्ड स्टेट मोनाब्ला जोंनि गोसोआबो गोजोना नङा होमबा दा बैफोरबायदि हासार होग्रा बैफोरबायदि जेनाखि जांख्रिखांहोग्रा आरो बैफोरबायदि गरम जाहोग्रा बैफोरबायदि हासार होग्रा दै लुग्रा थायोब्लासो रायजोआव बा रायजो राजाफ्रा स्टुडेन्टफ्रा मोजां मोनलांगोन नङाब्ला हमनानै लादो रायजो राजाफोर जोंनि बर'आ अलखदाव गोलैनो थांगासिनो दङ मारैनि गोलैनो थांगासिनो दङ सिन्था खालामोब्ला मोनथियो नाथाय पलिटिकेल लिडारफोरा मोनथिनाबो मोनथियै बायदि थाखानि लबाव गार्डिनि लबाव बैफोरबायदि माबाखौ जेबो मिन्थिया नङा होमबा जेबो मिन्थिया नाथाय जों रायजो राजाफ्राल' सिन्था खालामनांगौ जायो नङा होमबा बयजोंबो नासयजानाय नाख्रेबजानाय जोंनि हायावनो जों दाबो उदां गैया बयजोंबो नाख्रेबजानाय नासयजानाय जायनो गोसो बेनो बुंनाय नङा होमब्ला जाय पावाराव फैयो बे पावारफोरखौ लानानै दिनै मा नाख्रेबनाय नासयनाय नङा होमबा गावनि आथिं सिङाव दोननाय नोंखौ बेबायदि खालामथारगोन आङो बिदि खालामनानै नागारथारगोन आङो केस होगोन आं गावगोन आं गावथारगोन आं बेफोरबायदि बाथ्राया दिनै पावाराव थायोब्ला लिडारफ्रा बे पावारखौ बाहायो पावारखौ जानला मोनलायाव बाहायो पावारखौहाय जानला मोनलायावहाय हगारो नाथाय पावारा नों मोनदों होननानै पावारखौ बेबायदि खालामबा जाया रायजो राजाफोरनि सिगाङावहाय नङा होमबा दा आं बेखौ दिनै बुंगोन जे पावारा मोनसे लिमिट थायो नङा होमबा सिस्टेम थायो सिस्टेमजों खारनांगौ नङा होमबा दा दिनै गोबांथार बिमा माहारि बा सोरबा बिफा माहारि बा दिनै इउटुबारफ्रा दिनै गोबां सोंखारिदों बेनि गेजेराव गोबां गाज्रि मोजां बुंदों लिडारफोरखौ मानि थाखाय बुंजानो गोनां जादों बैफोर खामानिफ्रा जुदि नोंथांमोना मोजां मावनायमोनब्ला बै खामानिफोरखौ मानि मोजां मावनायमोनब्ला नोङो बखिजानाय नङामोन नोङो सोंखारि जानाय नङामोन नोङो बुंजानाय नङामोन नङा होमबा बेनि थाखायनो मा नोंहा बुंजानांगौ गोनां जादों बुंजाबाय नोङो धैर्य थानांगोन नोङो मानिनांगोन जेरै दा एफआइआर होजादों माखासे मानसिफ्रा दिनै निमाहा बिनांदों दा बैफोरबायदि माखासेफ्राबो दा सहायनानै नोंथांमोननि सिगाङाव निमाहा बिदों नाथाय बिनि सिङावदि मा बिखायाव मा दङ दावदाब दुखुआ बेयो बिनि दुखुखौ नोंथांमोना मिन्थिया नोंथांमोना सानफ्रामबो थाखा फैसा सनानि सियार सनानि थोरसियाव ओंखाम गोथाव नायै बेदरै मोनजायो मोलोङो खुसियै इन्टारेस्ट बेरायो गारि सा बिसि फिसानो जाहोफैयो लोंहोफैयो जेखौनो होयो हायो नोंथांमोनाव थाखा जेव जे एग्रे बेग्रे सिन्था गैयैखाय नाथाय बैफोरबायदि दुखिया हावरिया मावनानै जाग्रा बिथांमोनहा दिनै मा नोंथांमोनजों पावारखौ लानानै जुदि नोंथांमोना बिसोरखौ एफआइआरनो माबानो हेन टेननो गावथारनायनो माबानायनो नाख्रेबनाय नारसिननायनो खालामोब्ला बिसोरनि बिखाफ्रा गोरबोफ्रा बेसेबां दुखुनि दावदाब दङ बेखौ नोंथांमोना रावबो मिन्थिया जाय गामि सिङाव रायजो जायो गामि सिङाव थायो नासयजायो नाख्रेबजायो सोरजोंबा बुंजायो लाजि फोनांजायो बेफोरबायदिनि जिउफ्रासो गोसोआव बिसोर मिथियो 100% इउ आर ग्रेट लिडार होननानै बुङो बेबायदि सासे दैदेनगिरि लिडारफोर मोजां थायोब्ला आरो जाय हारियाव गुलाय गुजाय जाय हारिया जेनाखि खौसेथि गैया बे हारिया जेब्लायबो बिदिनो सान्थि सुख गैया होननानै आं बुंनो दिनैनो दिनाव बुंनो हायो आं बा बुंनो सानदों आङो नङा होमबा दा
मोजां लिडारनि सासन खालामनायनि सिङाव गंनानै थायोब्ला मोजां सान्थिया रायजो राजाफ्रा रायजो जानो हायो जुदि गोदाव सोराव मा मोजां नङै लिडारनि सिङाव थानानै गंनानै रायजो जानांगौब्ला बैफोरबायदि मानसिनि मा सिन्थाफ्रा बारा जायो माने दावराव दावसिया बारा जायो सैनांगौ जायो होननानै आं दिनैनि दिनाव बुंगोन आरो थ' गाज्रि मोननानै लाब गैया आरोना गाज्रि मोननानै लाब गैया आंहा मोजांखौसो मोजां बुंखायो खिन्थु आं रायजो राजाफोरनि थाखाय आं सिन्था खालामग्रा खिन्थु आङो माबाफोरनि थाखाय आं वान साइड जाग्रा नङा खिन्थु आङो हाग्रामा सारखौबो बुंगोन आङो दिनै मा जे इउपिपिएल लिडारनि जेनाखि प्रमद बर' सार बिथांखौ बुंगोन आं सिगाङाव बुंखानायखाय आङो हाग्रामा सारखौबो बुंदों आरो इउपिपिएल लिडारखौबो बुंखादों आङो इउपिपिएल सरकारावबो बुंखादों आङो गासैखौबो बुंगोन दैदेनगिरिफ्रा जुदि बेले बेजेबा जोङो भिडिअ बानायगोन हगारगोन आरो बुंगोन